UPPL आरो BJP आरो JSPD-निया सरकार दानानै मोनसे सपद ग्रहण खालामदों गतिके मा गोजोननाय फोरमायगोन लाइमोन गागौनि आफादगिरि हिसाबै गिबियावनो BTC थागिबि रायजो राजा आइ आफानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ बयनिसिमबो जासिबाय आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गिबियावनो बिनि माने साबायखरखौ रायजो राजा आइ आफानोसो होनांगोन मानो होनबा रायजो राजा आइ आफाया दिनै गुबुन गुबुन दलनिफ्रायबो बांसिन भट होनानै जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर'खौ मोननै सिटआवबो देरहा होनानै दिनै चिफ महराव गनायनानै मोनदों दा जोङो बेखौनो बुंनांगोन जे 17 बोसोराव जे जोंहा BPF हानजाया जोंनि BTC-खौ सालायनायाव जेरैबायदि रायजो राजा आइ आफाया मोननांगौमोन बे मोनथायफोरखौ बन्चित जानानै दंमोन दा बिनिफ्राय आङो दिनै बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोंहा UPPL दोलोआ जेरैबायदि प्रतिश्रुति होदों बेबायदि जोङो दिनै मावलांगोन होननानै समायखिरा लानो होननानै जोंना मानगोनां आफादगिरिया दिनै चिफनि आसनखौबो गनायनानै लागोन आरो बियो दिनै समायखिरा लासिगोन जे जोङो रायजो राजानो केम्पेनिंआव जेरैबायदि प्रतिश्रुति होदों बेबायदि हिसाबैनो जोङो खामानि मावनो होननानै जोंबो समायखिरा लाबाय बिसेस करि दिनै आं सासे आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै दिनै आङो समायखिरा लायो रायजो राजा आइ आफानि सिगाङाव जे हाजारखि नाजाया मानो BPF हानजाया गोबां BPF हानजानि दुथां गथ'फोरा माने नाजादोंमोन गाज्रि आखल खालामनो नागारदोंमोन बा जोंनि सायाव एटेक खालामदोंमोन बिसेसकै आंनि गारिखौ आरो जोंनि चिरां जिल्लानि आइजो दोलोनि आफादगिरिनि गारिखौ बुख्रेबदों 14 चिरां दुवाराव नाथाय फैयै 14 चिरां दुवारा चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै 14 चिरां दुवाराव जोंहा देरहानो हादों मानगोनां फेरेंगा फेरेंगा बिथाङा दा बेखायनो आङो बे 14 चिरां दुवारनि रायजो राजा आइ आफाखौ रोजा रोजा साबायखर होबाय जे जोंखौ आइजो माहारिखौनो दिनै बुजिया सोमजिया माखासे BPF हानजानि गथ'फोरा एटेक खालामदोंमोन बा जोंनि गारि सारि बुख्रेबदोंमोन अब्लाबो होबथानो हायासै दिनै जोङो जै जाबाय बेनि थाखायनो रायजो राजानिसिम साबायखर थाबाय बेफोरनि सायाव नोंथाङा मा एक्सन लानांगौ होनना फोरमायगोन गभर्नमेन्टखौ आङो गभर्नमेन्टखौ खावलायनो लुबैदों जे जोंहा आइजि पुलिस बिफाननि बिथांमोनखौ आङो खावलायनो लुबैदों जे रादाबनि गेजेरजों जे बिथांमोनहा जोंनि गारिखौ जे बुख्रेबदोंमोन बा गोबां जायगायावनो गाज्रि हाबा मावदोंमोन बिनि सायाव जोङो केसबो होनाय जादों आरो जोंबो केस होनाय जादों रनिकाटा थानायावनो होनाय जादों बिनि सायाव थाबैनो एक्सन लानांगौ बे दुथांफोरखौ हमनांगौ जाहाथे रायजो राजानि गेजेराव आरोबाव बेफोरबायदि जाथायखौ लाबोनो हाया बेनि थाखाय आङो पुलिस बिफाननिसिम खावलायनाय थाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों बावैसो BJP-जों लोगो नांनानै जोंबो सरकार दागोन होननानै नाथाय नोंथाङा मा फोरमायगोन आं बेखौनो फोरमायनो नागिरो जे मानगोनां जोंहा बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर सालायबाय BTC-खौ दा बिथाङा हठात करि गावनि सियार गोमानायाव बायदिसिना बुंनो नागिरदों नाथाय बेयाव रायजो राजा आइ आफाया इसेबां जाम्बा जाम्बि नंला बिथाङा दिनैसिमबो थगायगासिनो दिनै जोंहा समायखिरा बे समायखिरा लानायावबो बिथाङा दिनैसिमबो फावसयाखै दे दिनैसिमबो बिथाङा बुंगासिनो जे जोङो गुबुन दोलोखौ लानानै सरकार दागोन होननानै बुंदों बे जाम्बानिसो परिचय जायाखै होनबा मानो होनबा जों समायखिरा लानो थांगासिनो दङ बेखौ बिथाङा बुजिनांगौ आरो बिथाङा बुंबावदों समायखिराया जेबो नङा होननानै होमबाथ' बियो बिनि थाखाय बे BTC-आव समायखिरा लानानै जे 17 बोसोर खुंदोंमोन बिनि थाखायनोथ' बियो समायखिराया जेबो नङा होननानै साननानै रायजो राजा आइ आफाखौ अननो रोङाखै नामा होननानैसो आं साननो हायो आथिखालाव हाग्रामा महिलारिनि अबस्थाया माबायदि जागोन होननानै नोंथाङा फोरमायगोन दा बिथांखौ आं खावलायनो लुबैदों जाहाथे बिथाङा गाज्रि सोलो बा बाहाया गावनि माखासे गथ'फोरखौ बुजायनानै दोनो जे जोंहा जि जाबाय BTC-आव गोजोन थासारिखौ जोङो लाबोनांगौ गोजोन जोङो BTC-खौ खुंलांनांगौ दा रायजो राजा आइ आफाया जेरैबायदि बन्चित जादोंमोन बे जानाङा मोजाङै मोजां गावबागाव मोन्थायखौ मोननांगौ बेखिनिखौ जाहाथे हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि माखासे गथ'फोरखौ केडार्सफोरखौ मोजाङै बुजायनानै दोनो आं बेखौसो खावलायनो लुबैदों बियो मा जाया बे बिथांनि सायाव गारनानै हो मानो होनबा जों बेखौ बुंनो थाङा जे बिथाङा ओरै जासिगोन बे नङा मानो होनबा बिथाङाबो साननो हानाय दङ 17 बोसोर खुंबोबाय नालाय बिथाङाबो आं बेखौ बुंनो नागिरदों जे बिथाङा जायखिजाया दावराव दावसिखौ सोमजिहोआ बेनि थाखाय खावलायनाय थाबाय प्रमद बर'नि सरकाराव थारैनो जौगानाय फैगोन ना जाख्ल'नाय गैयै जोङो गोख्रों थांखि लादों जे UPPL दोलोआ जुदि सरकाराव फैयोब्ला
जे जोंनियाव जाख्ल'नाय गैयै बेखौ जोङो मावलांगोन मानो होनोबा बे जाख्ल'नायावनो 17 बोसोर जोंनि रायजो राजा आइ आफाया माने गोग्लैसोनानै थादों माने सा ओनसोलाव बिसेसकै बुंनो थाङोबा सा ओनसोलफोराव गोबां दैनि जगालि गैया मोजां दै मोनलोङाखै मोजां फरायसा गथ'फोरा फरायनो मोनाखै आबलें गथ'फोरा दिनै इयुथनि गथ'फोरा ओरैनो बेखाराव गोग्लैसोनानै दङ जाहाथे बेफोरो सुफुंजायो जोंना फरायसा जेसेबां रोंगौथि दङ बिथांमोनहा गावबागाव रोंगौथिजों इन्टारभिउ होनानै साख्रि मोनो फैसा थाइसे होनाङालासिनो साख्रि मोनो बेफोर हाबाफारिखौ मावनो होननानै जोङो थांखि लादों आरो बियो जाथारगोन होननानै जोङो समायखेरा लायो।